खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन, खामानियाव गोसो जनाय नङा। बृष राशि। नोंथांनि आसा खालामनाया जाफुंनो हागौ, गोसोआ जोबोरैनो खुसि जागोन। मिथुन राशि। गोनांथार हाबा मावनो लानायाव जेंना सोमजिनो हागौ, खामानिया आद्रा जानानै थागोन। कर्क राशि। नोंथांनि साननाय बादि थांखिया जाफुंगोन, नखराव बयनिबो अननाय मोनगोन। सिंह राशि। फालांगि खालामनायाव मुलाम्फा जानो हागौ, नखराव रांखावरि हेफाजाब होनो हागोन। कन्या राशि। मोजां मुं आरजिना लानो हागोन, बयजोंबो मिथिसार जागोन। तुला राशि। फिसा फिसा बाथ्रायाव दावराव सोमजिनो हागौ, सोमोन्दो बायगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि देहाया हरखाबै गाज्रि जानो हागौ, देहानि थाखाय खस्थ' मोनगोन। धनु राशि। सिगां फारसे दावगालांनो बायदि खाबु मोनगोन, मोजां सान। मकर राशि। नोंथांनि मावनाय खामानियाव नखरनि सुबुङा हेंथा होगोन, गोसोखौ मोजां मोननाय नङा। कुम्भ राशि। देहानि सानाय सुनायफोरा जोबस्रांगोन, देहाखौ रेजें मोनगोन। मीन राशि। सोरजोंबा नंखाय दायनि थाखाय लाजि फोनांजानो हागौ, गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।